खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 मे बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि गारि मटर सालायनायाव हरखाब खैफोद जागोन। गुबुन जायगायाव दावबायहैनायनि सिगां गोबां सानग्रोनाया नोंथांनि साबसिन। वृष राशि सुथुरनिफ्राय रेहाय मोनगोन। सुथुराबो नोंखौ अनसायफिनगोन। उदां गोसोजों जेरावबो दावगालांनो हागोन। मिथुन राशि गोसोआव सानबाय थानाय बाथ्राफोरखौ हरखाब बावगोन। गोसोआव गोदान साननाय हनाय मिजिंआ सोमजिगोन। कर्कट राशि जेंनानि समाव मोजां लोगोखौ लोगो मोनसनगोन। गावनि लोगोखौ असे साननानै फोथायगोन। गावनि खोथा बाथ्राफोरखौ लोगोनो फोरमायगोन। सिंह राशि बिसि फिसाखौ लानानै दुखु जागोन। संसारनि दुखुनिफ्राय बारग'नाय नङा। हारसिङैनो बायदि साननानै दुखु जागोन। कन्या राशि मोजां खामानि मावनानै समाजाव मान सन्मान मोनगोन। गावनि सन्मानखौ लानानै गोग्गानाय मोनगोन। गोसोआव खुसि जागोन। तुला राशि मोजां सान जायखिजाया मावनो लानाय खामानिफोरा जाफुंगोन। साननाय बायदि खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। वृश्चिक राशि दुखु जानांगोन। संसारनि जेंनानिफ्राय नोंथाङा बारग'नाय नङा। नखरनि जेंनाखौ लानानै गोसोआव सानबाबो आगोन मोननाय नङा। धनु राशि नखरनि दोहोन दौलतआ खहा जागोन। हरखाब दोहोन सम्पति खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा। दुखु जानांगोन। मकर राशि गोसोआव गोदान साननाय हनाय फैगोन। हरखाब सोरजोंबा जुलिनि रादाय खागोन। गोसोनि साननायखौ थाबैनो जाफुंहोनो सानगोन। कुम्भ राशि मोजां सान आंखालनि समाव हरखाब माबा मोनसे बेसाद मोनफुंगोन। लटारिफोर लायोब्ला खाफाल जुफिनो हागौ। मीन राशि गोसोआव गिनाय सोमजिगोन। गिनाय मेवनाय गोसोजों जेरावबो आवगायनो हानाय नङा। न'आव हारसिङै थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।